बिमा दै गिलाससे लाबलाय आंनो बैयाव आलायनाय मनाखौबो लाफा बाजारफोरावनो थांना फैनोसै आं अमा बेदर मोनगोन ना मोनाथाय हा खोनायासै नामा थाबनो थांना फैनि सानाबो सानजौथारबाय नुवाखै ए मा गाखोलि आंलाय दाउखिसो माथो दाउखौबा साला मासेबो मोनजाया दाउखिखौसो गारलाबाय थायोलै सानफ्रोमबो मा जादों मा गाख्रबबाय थादों फाग्ला बायदि हारसिंनो मा जादों दै बिनाया बोरो दै बिनाया हालायना लोंनो हाया दै गिलासेखौनो बैथिं खामानि मावनायखौ नुवाखै हिनजावखौसो नांजाबाय थायो खालि ले बाद दोन नोंनि खामानि ए नों मावनोबा बाद दोनगोनदां होनबा हा खामानि मावदोंबालाय बेफोरलाय मा दाउखि गोजा खामानि मावनायानो बिदि जाबाय हा आंहा दायो सिबगोन आरोलै दायो सिबनो गादलाहांबायानो आं नै साला दाउखोबा गादलायो साला दाउखिखोबा मासेबो मोनजाया गावस्रानि बिमा बिफा फैबाल' जाहोनो साला दिनैनिफ्राय देथार मासे सानफ्रोमबो जागोन आं दाउखि जानो माखौ एसे ग्राब मिनिखो माथो गावखायानो दाउखोबा गादलायो साला दाउखिखोबा मोनजाया होननाय बेखौनो मिनिबाय आरो आंलाय आयै फाग्ला बोरायजोंबो मा जागोन दा बेखौनो एसे ग्राब मिनिनांबाय बाराद्राय मिनिनाया मोजां नङानोलै बिमा बाराद्राय मिनिनाया खैफोदनि रादाब होनायसो जायोनो ए नंगौ नामा दोन फाग्ला बोराय नोंदो मा जागोन दे दै आरो मनाखौ लायदो थां आं बाजाराव थांना फैनोसै बे साननैसोआव अमा बेदराबो थोस्लाबलाय जादों दा जोबगलायलांगोनसो र' थांनि ओइ दै आयु फिसा मा जाखो आयैलै आयै हा मा जाखो नोंहालाय आव सावनो ना सोरजोंबा सिख्लाफोर एदावनानैसो बुजाना हरबाय साजोबथारबायलै आयै फिसा बेफोरलाय माबोरै जाखो हा सिख्ला एदावनायनि बुजाना हरदों जानांगौ आरोलै बेफोरलाय सिरथा नोङो थख्रा बोराय फिसालाया मा जाना फैदों नुवाखै हा माबोरैथो जानाय आफा बेफोरलाय मा जानाय माने माबालै नोंसोरो बिहामजो नांगौ होननायखाय आं बै नाफाम भारानि गायदेखौ प्रपज होदोंमोनलै बेयावनो माबा रिप्लेनि बदल आंखौ फुना सरबायलै आइदै साजोब्बाय हारा बिगुर दोखो साजोबथारबायलै आइदै हा माथो होननाय आंलाय नंमारगौसो माथो थौ आफा थौ न' सिङाव थौदो थौ बे थख्रा बोराया बे फिसालानि फारसे अननायबो गैया बे थौ आफा थौ न' सिङाव थौ दोन साला बिसोरनो अननाय होनो साला एसेबां अनोबाबो नुवाखै दा माबोरै जाखो नों बेखौ अनैनो खर' गिदिर खालामजोब्बायना मा जाखो दा लामाफोराव थांबाबो बायजोफोराव थांबाबो मानसिफोरा बुंसै बै नै साला बिसानि बिफाया दाख्लै बुजानाया हा आंलाय मा मोखांजों बायजोआव ओंखारबावनांगौ जाखो दालाय आरो अननाय होनो साला बिसोरनो र' बैमान नोंखौ थांगासिनो दङ आं